गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। भारत रत्न मोननो हानाय डक्टर भुपेन हाजरिका बिथांनि 14थि फैनो सानाव गोसो गोरबोजों मान बावनो थाखाय क'क्राझार जिल्लाया साखाफारा जादों होननानै खौरां मोननाय जादों। 5 नभेम्बर खालि क'क्राझार एच.एस. फरायसालिनि फोथाराव जानो गोनां बे गेदेर फोरबोनि थाखाय गुवारै साखाफारा जानायनि सोमोन्दै क'क्राझार डि.सि. मसान्दा एम. पार्टिन बिथाङा खौरां बिजोंनि सिगाङाव मिथिहोदों। बे हाबाफारिनि बाहागो महरै गुबुन गुबुन फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि फरायसाफोर आरो मुंदांखा रोजाबगिरिफोरजों लोगोसे गासै 5,000सो बाहागो लागिरिफोरा देंखोनि गेदेमाखौ गोसो बोनो हानाय मान बावनानै डक्टर हाजरिकानि जोबनो गैयै मेथाइ मानुहे मन'हर भावेखौ दिन्थिफुंगोन। बे हाबाफारियावनो बि.टि.सि.नि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो केबिनेट मन्थ्रि उरखाव-गोरा ब्रह्म बिथाङाबो माननि आलासि महरै बाहागो लागोन होननानै खौरां मोननाय जादों। मटर साइकेल टावार रिसार्जेन्ट इउपिपिएल रिसार्जेन्ट बि.टि.आर.नि लोब्बाय इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफोरा कख्लाबारि बियाबनि सिङाव थानाय बाथाबारि गामिनि आबादारिफोरजों माइ आबाद फोथाराव माइ हाफानाय नुनो मोन्दों आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों। राजु कुमार नार्जारि बिथाङा बि.टि.सि. सरकारा दैदेननाया जेसेबां गोख्रों बेनिख्रुइ बांसिन जों हेंथा दोलोआव थानायासो गोख्रोंसिन होननानै बुंथियो बिथाङा। गसाइगाव गयबारि गामिनि थागिबि नकुल बसुमतारिनि आंगो बिसि रुगुमनि ब्रह्मआ गोबाव समनिफ्रायनो गोमाना दं होननानै खौरां मोननाय जादों। थांनाय अक्ट'बर दाननि 13 खालार खालि गसाइगाव गयबारि गामिनि थागिबि नकुल बसुमतारिया गावनि आंगो बिसि रुगुमनि ब्रह्मखौ गावनि जोनोम गामि थुरिबारि गामियाव आलासि जानो दोनहैदोंमोन होननानै मिथिना मोन्दों। बेनि अखानायै 14 खालार खालि फिसायनो न'आव थांफिनो होननानै फोरमायहरनाय लेखायै फिसाया अन्थाइबारि मुंनि जायगायाव गोबाव सम नेफैसेयावबो बिसि रुगुमनि ब्रह्मआ सौहैलाय जाथि खुरमा बाय बाहागिफोरनाव खौरां लानायजों लोगोसे पुलिस प्रशासननि हेफाजाब लानानै नागिरसेयावबो मोनफिननो हायाखै। जायनि जाहोनाव दिनै गावनि आंगो बिसिखौ मोनफिननो हाबिलाजों खौरां बिजोंनि गेजेरजों 8472845328 जानबुं नम्बराव फोरमायहरनो थाखाय नकुल बसुमतारिया खावलायहरदों होननानै खौरां मोननाय जादों। इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेसन (इउ.बि.पि.एफ) धेमाजि जिल्ला आफादा जर'खा जथुमा खुंदों। रुरेल लाइभलिहुड रिसार्च सेन्टार गगामुग एन.एस.पि.सि. र'डआव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों बे हाबाफारिखौ खुंनाय जायो। बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै बि.पि.पि.नि आफादगिरि गाम्बारु मसाहारि, इउ.बि.पि.एफ.नि आफादगिरि डक्टर बाबु बर'आबो बाहागो लायो। लोगोसे धेमाजि जिल्ला आफाद इउ.बि.पि.एफ.खौ गोदान आफाद दाफुंनाय आरो मावख'निसिम समायखिरा लानाय हाबाफारियाबो जानानै थाङो। धेमाजि जिल्ला आफाद बड' पिपल्स पार्टी बि.पि.पि. दानाय आरो फरेन आफाद आइजो आरो लाइमोन गांखौ बि.पि.पि.नि थाखाय समायखिरा लानाय गोदान आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिनि बिबुंथि इउ.बि.पि.एफ.नि धेमाजि जिल्ला कमिटि थांखि नाजावनाय बायदि हाबाफारियाबो जानानै थाङो होननानै खौरां मोननाय जादों। 2007 मायथाइनि 1 जानुवारिनि उनाव जोनोम मोननाय सुबुंफोरा सिगारेट सोबनो मोननाय नंला होननानै खौरां मोननाय जादों। सिगारेट सोबनायजों एबा थांखुनि थाखाय जानाय सावस्रिनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय गोख्रों थांखि लादों मालदीव हादराव। 1 नभेम्बर 2025 निफ्राय थांखु दिहुनथाइफोरखौ होबथानाय गिबिसिन हादर जाबाय मालदीव हादरा। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला गोदान आयेननि गेजेरजों 2007 मायथाइनि 1 जानुवारियाव एबा बेनि उनाव जोनोम जानाय जायखिजाया सुबुंफोरखौ सिगारेट, भेपार, ई-सिगारेट लोगोसे थांखुजों दिहुनजानाय मुवाफोरखौ गावनि गासै जिउनि थाखाय नागारनो बिथोन होदों। जुदि सोरबा सुबुङा सिगारेट सोबोब्ला एबा थांखु जायोब्ला बेखौ आयेन बेरेखा मानिनाय जागोन। मालदीव हादराव चिरां जिल्ला आइजो अनसाय आफाद आरो बिजिनि दख'रा आइजो अनसाय आफादनि खौरांगिरि मेल खुंदों। मैया चिरां जिल्ला आइजो अनसाय आफाद आरो बिजिनि दख'रा आइजो अनसाय आफादा थांनाय 30 अक्ट'खालि चिरांनि बिजिनि ओनसोलाव ब्रज कुमार ब्रह्म मुंनि सासे लंफट सुबुङा 13 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनानै गथ' जोनोम जानाय जाथायखौ लानानै मोनसे खौरांगिरि मेल खुंदों। 13 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ देहानि सोमोन्दो लाखिना गथ' जोनोम जाहोनाय एक्स आर्मि ब्रज कुमार ब्रह्मनि सायाव गोख्रों साजा होनो खौरां मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों चिरां जिल्ला आबोब आरो बिजिनि दख'रा आबोबआ। ड्राग्सनि हेंथायै जुजिनायाव गिदिर जाफुंसारनाय फेग्रा मुवा फालांगि खालामनायनि हेंथायै मोनसे गिदिर जाफुंसारनायाव उदालगुरि पुलिसआ उदालगुरि पुलिस स्टेशननि सिङाव गगामुग साखाथियाव गंसे बलेर' मेक्स पिकआपखौ हमनो हायो आरो 309.78 किल'ग्राम गान्जा जब्द खालामो। सानै दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों आरो आयेननि राहा लानाया सोलिगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। उदालगुरि पुलिसआ मोनसे रैखाथि गोनां आरो फेग्रा मुवा गैयै समाजखौ थि खालामनो थाखाय गावनि थांखियाव गोख्रों जानानै दं होननानैबो मिथिना मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।